बे समाव दंफैयो आङो बरपेटा डिस्ट्रिक्टनि हावली राज मन्दिराव बिथांमोना देग्लाय बोसोराव 15 दिन बा 15 दिननि थाखाय बिथांमोना बे मेलाखौ लाहार फाहार खालामगासिनो दं। बिथांमोना दिनैनिफ्राय माखासे हाबाफारि सोलिदों। बिथांमोननि दिनै सायनासालि लुनाय आरो लोगोसे बायदिसिना दिनै बिथांमोननि मन्दिराव माखासे मुसुखायाव बिथांमोना माखासे कालार फोननाय माखासे बिथां केमेरामेनखौ आङो जिखिनि थासारि बा माखासे नुथायफोरखौ देखायनो होदों। बिथां केमेराखौ आङो बे समाव देखायनो होदों। बे समाव जोङो बिथांमोनजों माखासे बेनि सोमोन्दै आरो बिथांमोना बे बोसोराव माबायदिहाय खुंफुंगोन आरो थांनाय बोसोराव बिथांमोना माबायदिहाय खुंफुंनो हादों बिथांमोनाव जों माखासे खोथा मिथिगोन। बिथांमोननि दिनैनि बे देग्लायनि बोसोराव बिथांमोना समायना रमायना साजायनायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे बिथांमोना बायदिसिना मेहेर गोनाङै बा माखासे सायनासालि लुफुंनाया बिथांमोननिया सोलिगासिनो दं। बे बिथांमोनाव जों माखासे खोथा मिथिनानै लागोन। बिथांनाव माखासे खोथा बे राज मन्दिरा बेसेबां बोसोरनिफ्राय खुंजानाय आरो लोगोसे बिथांनाव जोङो फुजानिनो बिथांथिनिनो बिथाङा सामलायगिरि बिथांनाव जों माखासे खोथा जोङो मिथिना लागोन। दादा এতিয়া আপোনাৰ ৰাজ পূজা আহি আছে হয় কেনে চলিব? এতিয়া ভালে চলি আছে। এবাৰ 95 সংখ্যক হাউলীৰ আগত মহোৎসৱ 7 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হ'ব। গতিকে মূৰ্তিবিলাক বনাই আছে। আমাৰ শিল্পী আহিছে বেংগলৰ পৰা মানে প্ৰতিমা কৰা। এতিয়া 15 দিনীয়া ৰাস উৎসৱ হ'ব। 15 দিনীয়া ৰাস উৎসৱত মই হ'লো হাউলী ৰাসৰ কাৰ্যনিৰ্বাহক সদস্য, কিন্তু মোক প্ৰতিমাৰ দায়িত্ব দিছে। মই প্ৰতিমাবিলাক চোৱা চিতা কৰি আছোঁ শিল্পীৰ লগত। এতিয়া শিল্পীবিলাকে প্ৰতিমাবিলাকত ৰং দি আছে। আজি প্ৰতি নিশাই আমাৰ এই ৰঙৰ কাম চলিব আৰু এইকেইদিনৰ ভিতৰত আমাৰ ইয়াত এইবিলাক দেখিছে আপোনালোকে। ইয়াত তাৰমানে মূৰ্তিবিলাক তাতে উঠাব। তাৰপিছত এতিয়া 21খন গাড়ী থাকিব। 5খন উদি 45 লাখ টকা। মই ভাল মেছেজ দিব বিচাৰিছোঁ, কাৰণ আমাৰ হাউলী ৰাসৰ যিটো লটাৰী উপহাৰ কুপনৰ খেল এইটোৱে আমাৰ মানে জগত বিখ্যাত হৈ আছে। গতিকে এই লটাৰী আমাৰ সুনাম অৰ্জন কৰিছে আৰু লগতে আমাৰ যিটো ধৰ্মীয় পৰম্পৰাৰে আমাৰ ৰাস মহোৎসৱটো 15 দিনাকৈ চলিব। ইয়াত মানে মানুহৰ মানে ইমান মানুহ হ'ব, মই ইয়াত মানে ভাষাই দি বুজাব নোৱাৰোঁ। সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ আহি একত্ৰিত হয়। যোৱা বছৰ কেনেকৈ চলিছিলে? যোৱা বছৰ মানে অনুষ্ঠিত বেয়া কৰি চলিছিল ক'ভিডৰ কাৰণে। এইবাৰ কিন্তু ভাল জাক জমকতাৰে চলিব। এনে কোনোবা আহিব তাতে শিল্পীতো আহিব, ৰাজা হাছান আৰু কেইজনমান আছে। মানে সিখন ফাইনেল হৈ ওলা নাই, হৈ যাব সেইটো। তাৰমানে তিৰি থাকিব লাষ্টৰ দিনাখন। এনে পেণ্ডেল বনাওঁতে কেই তাৰিখৰ পৰা চলি আছে? এইটোতো আজি মোটামুটি 15 দিন আগৰ পৰা চলি আছে। মোটামুটি পেণ্ডেলখন হ'ল, এতিয়া ষ্টেজখনৰ কামো চলি আছে। য'ত মানে ফাংচনটো হ'ব সেইখন এতিয়া কৰি আছে, আপোনালোকে দেখাই পাই আছে। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय। लोगोसे बिथांमोननि बे दिनैनि बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो बे सायनासालि लुफुंनायखौ सोलिगासिनो दं होननानै बुंदों। लोगोसे बिथांमोना देग्लाय बोसोराव बा थांनाय बोसोराव कर'नानि थाखाय बिथांमोना माखासे थासारिनि थाखाय खुंफुंनो हायाखैमोन, बावना दोनदोंब्लाबो माखासे मेलाखौ दिन्थिफुंनो हायाखैमोन। बिथांमोना देग्लाय बे बोसोराव बिथांमोना गाजा गोमजायै बा मेहेर गोनाङै बिथांमोना माखासे लुफुंनायखौ जों नुगासिनो दं। बिथांमोना बेनि थाखायनो बिथांमोना खावलायदों दि माखासे रायजो राजाफोरा फैनानै बे हाबाफारियाव मदद होफैनांगौ होननानै बुंदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन।
फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।